ন্যায্য দাবি, ন্যায্য দাবি, ন্যায্য দাবি। सचेतन नागरिक मन्सनि दारै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जों मार्ज खालामनायनि प्रतिबादाव माने गोख्रों सोमावसारनाया जागासिनो दं। दिनैनि दिनाव आंबो बिथांमोनजों बाहागो लाफैनो हादों आरो बाहागो लाफैनानै जों बेखौनो फोरमायनो सानदों जे जिथु क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाल, बे सिभिल हस्पिटाला जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गुबुन गुबुन जिथु डिसपेन्सारिफोर, गुबुन गुबुन ओनसोलाव ट्रिटमेन्ट खालामनानै बै ओनसोलनि डक्टरफ्रा फाथायहरनाय पेशेन्टफोरखौ नै बेवहाय रिफारेल हस्पिटाल हिसाबै बेयाव ट्रिटमेन्ट खालामनाय जायो। दा बे ट्रिटमेन्ट खालामनाय जि फेसिलिटि, बे फेसिलिटिखौ गासैबो माने नसाद खालामनानै दा क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालजों सरजाबनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। मानो होननानै बुङोब्ला डिस्ट्रिक्ट हस्पिटाला डिस्ट्रिक्ट हस्पिटाल हिसाबैनो थानांगौ आरो जिथु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, बे हस्पिटाला गावहानो निजा मोनसे इनफ्रास्ट्राकचार आरो गावहानो स्टाफ आरो गावहानो जिथु ट्रिटमेन्ट खालामनायनि जिथु माने आगजुफोर, बेहा गावहानो थाखानांगौ। आरो डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गासैबो डक्टर स्टाफ आरो मेडिकेल स्टाफफोरखौ लांजोबनानै दे दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क्लस डाउन खालामनो नागिरनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। दा नंखायनो मेडिकेल हस्पिटाला आलादायै थाथों आरो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाला स्टेटासखौ मेनटेन खालामनानै एसे डिस्ट्रिक्ट रिफारेल हस्पिटाल हिसाबै थाथों। बे जाहैबाय जोंनि नागरिकफोरनि दाबि आरो बे क'क्राझार ओनसोलनि लोगोसे क'क्राझार जिल्लानि खाथि खाला थानाय गाव गावनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गोजानाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेहाय ट्रिटमेन्ट लानायनि बेब'स्थाखौ माने उपभग खालामगासिनो दंमोन। दा बेनिफ्राय जों गासैबो बन्सित जाबाय आरो बियो जोङो बेखौ प्रतिबाद खालामबोबाय थादों। बिटिसिनि एसेमब्लियावबो जों एमसिएलए हिसाबै, अपजिसन हिसाबै जोङो प्रतिबाद खालामबोदों आरो बे एसेमब्लियाव बिटिसि गभर्नमेन्टनि चिफ, डिपुटि चिफ आरो मेडिकेल डिपार्टमेन्टनि इएम, जिथु हेल्थ डिपार्टमेन्टनि इएम बिथांमोना जोंनो बारे बारे खोथा होदोंमोन जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिभिल हस्पिटाला जेरै दं एरैनो थागोन आरो जों बेखौ मोजाङैनो सालायगोन आरो हस्पिटाल हिसाबै जों बेखौ लाखिबाय थागोन होननानै जि बुंनाय बाथ्रा, बे बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय प्रमान जाबाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै अलरेडि मोनबा डिपार्टमेन्टआ थांबाय, बिनि अपारेसन थियेटार, जिथु अपारेसननि इकुइपमेन्टस, बे गासिबो लांजोब्बाय। दा बेवहाय गाइनि डिपार्टमेन्ट दङ। दा गाइनि डिपार्टमेन्ट दं हिसाबै पेडियाट्रिक्स डिपार्टमेन्टआ दा दं, माने मेडिसिन माने डिपार्टमेन्टआ दङ। जेला नोङो गाइनि डिपार्टमेन्ट, सिजारिन खालामनायनि बेब'स्थाया हस्पिटालाव जागोन, बे गासैबो डिपार्टमेन्टआ थांगोन, अब्ला बेवहाय मोनसे डिपार्टमेन्टआ थाला। अब्ला नैबे रुपनाथ ब्रह्मनि मुङाव जिथु गायसननाय जिथु हस्पिटाल, बे हस्पिटाला बहा थागोन? जे रुपनाथ ब्रह्मखौ जोंनि गभर्नमेन्टआ सनमान होयो, मान होयो, खुनुदिन रुपनाथ ब्रह्मनि मानखौ जोङो हेव खालामा। रुपनाथ ब्रह्मनि नामखौ गोजों खालामनो थाखाय जोङो क'क्राझार जिथु डिस्ट्रिक्ट हस्पिटाल, बे डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ जोङो मोजाङै लाखिगोन होननानै बुंनाय बाथ्राया दिनै माने नंखाय फोरमान जाबाय। आरो दा जोङो बेखौ प्रतिबाद खालामबाय लांबाय थागोन आरो जोङो बाखि जिथु डिपार्टमेन्ट बेनिफ्राय ट्रेन्सफार खालामलांबाय, माखासे डिपार्टमेन्टखौ लाबोफिननानै डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ आगोलनि बादि हस्पिटाल हिसाबै जाहाथे जोङो आरएनबि हस्पिटालखौ रायजो राजाफ्रा मोनफुंनो हायो, बिनि थाखाय जोंनि जिथुनाखि बिटिसि गभर्नमेन्टनि जिथु प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनि जिथुनाखि director, council head of the department आरो जइन्ट सेक्रेटारि बिथांमोनजों जोङो सावरायगोन आरो सावरायनानै बा बिथांमोननि जिथु मावनाय। जिथु दा शिफ्टिं खालामनायनि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो अरायबो प्रतिबाद खालामनानै थांगोन आरो जोङो नांगौ जायोब्ला बे हस्पिटालखौ रैखा खालामनायनि थाखाय दिनै बयबो माने जोंनि क'क्राझारनि राजा लामायाव ओंखारनायनि जि मोनसे सिदान्त लानो नागिरदों, बेवहाय जोङो सचेतन नागरिक हिसाबै, बे ओनसोलनि जनप्रतिनिधि हिसाबै जोंबो बे जिथु प्रतिबाद, बे प्रतिबादाव पुर्न समर्थन दं आरो जोङो पुर्न समर्थन खालामनानै जोङो प्रतिबादाव सहाय खालामलांबाय थागोन होननानै जोङो दिनै रोखायै जोङो बयबो सिदान्त लालायलायबाय। जों बेखौ नोंथांमोननि गेजेरजों दिनै जों फोसावबाय।